नैजिसेथि भारतनां अन्थाइगोरा बड'सआ सना काप बुलुर बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायबाय। उदालगुरि जिल्ला खाग्राबारि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंगोन खाग्राबारि गेलेमु आफाद आरो खाग्राबारि एबसुआ। दिनैनिफ्राय लानानै सानथामनि बुलुर गेलेनाय बादायलायनायाव गुबुन गुबुन रायजोनिफ्राय बाहागो लाफैगोनखौ मिथिहोदों बानजाय आफादनिफ्राय। नैजिसेथि भारतनां अन्थाइगोरा बड'सआ सना काप बुलुर बादायलायनायनि बान्था महरै सेथि बान्थायाव 50,000 आरो नैथि बान्थायाव 30,000 मोननो हागोन। बेखौ लानानै बानजाय आफादा गासै रायजो राजाखौ मदद होनो खौरांनि गेजेरजों खावलायदों। गंगा नैजिसेथि जि अन्थाइगोरा बड'सा सना काप बुलुर बादायलायनाय बेयाव बानजाय आफाद हिसाबै माबायदि साखाफारा जादों? गिबियावनो बयनिसिमबो खुलुमबाय। खाग्राबारि स्पर्ट्स एस'सिएशन आरो खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जि नैजिसेथि जि सना काप अन्थाइगोरा बड'सानि मुङाव होनाय जि बुलुर बादायलायनाय बे बादायलायनायनि जि बानजाय आफादनि मासिगिरि जानानै जोङो नैबे जि बादायलायनाय बे बादायलायनायखौ जाफुंसार होनो थाखाय जोङो नारा नाथा नाजादों। जोङो तारिखखौ 7, 8, 9 तारिखखौ थिग खालामनानै बोसोरफ्रोमबो नैबे बुलुर बादायलायनायखौ जोङो होबोगासिनो दङ। देग्लाय 21थि बोसोर जाबाय। दा बे बुलुर बादायलायनायखौ जोङो जाफुंसार होनो थाखाय बानजाय आफाद हिसाबै जोङो खामानि मावगासिनो दङ। इतिमध्ये 98% जोङो खामानिखौ फोजोबबाय होनना बुंनांगोन। 2% दंबावो। बेखौ खम समनि गेजेरावनो जों गासैबो खामानिखौ फोजोबनानै जोंनि जि बादायलायनाय बे बादायलायनायखौ जोङो मोजां भाबै जाफुंसार होनो थाखाय जों नाजागासिनो दं। जिहेतुके खाग्राबारियाव जोङो मोजां मोनसे बेबायदि अडिट'रियाम बा गेलेग्राफोरनो सुबिदा होनाय बेबायदि माबा गैया। दा बे हिसाबै जोङो जिखिनि गेलेग्रा फैयो दा बिथांमोनखौ दोननाय जानाय बेबस्थाखौ जोङो जोंनि खाथिनि जि खाग्राबारि जनता हाइ स्कुल बेवहायनो जोङो बिथांमोनखौ दोननाय बिथांमोनखौ जानाय थानायनि जि बेबस्था बेखौ जों खालामनाय जायो। आरो बोसोरफ्रोमबो बेवहायनो दोननानै जोङो जोंनि जि बुलुर बादायलायनाय बे बुलुर बादायलायनायखौ जों होबोगासिनो दङ। देग्लायबो बेबायदिनो जोङो होनो थाखाय थियारि जादों। बिटिसि सरकारनिफ्राय माबायदि अनसुंथाइ? बिटिसि सरकारनिफ्राय जिहेतुके नैबे बुलुर बादायलायनायनि मुङाव 5 लाख रांखौ बोसोरफ्रोमबो होदों। देग्लायबो बिथांमोना होगोन। खेला जोबखांनायनि उनावनो गेलेनाय बादायलायनाय जोबखांनायनि उनावनो जोङो प्रसेस खालामबानो जि 5 लाख रां बेखौ जोङो मोननायनि जे राहा बेखौ खालामनो हागोन। रायजो राजाफोरनि जों आसा खालामदों सिगां बोसोरफ्रावबो नैबे जि बुलुर बादायलायनाय बे बुलुर बादायलायनायाव बयबो रायजो राजाफ्रा नायफैदों आरो जोंखौ मदद आरो हेफाजाब होदों। जों खावलायदों देग्लायबो नैबे 27थि जे अन्थाइगोरा बड'सानि मुङाव होनाय जि बुलुर बादायलायनाय बे बुलुर बादायलायनायखौ जाफुंसार होनायाव बयबो मदद आरो हेफाजाबखौ होनानै जोंखौ जाफुंसार होनायाव हेफाजाब खालामफैगोन बेखौ जोङो मिजिंथिनाय जादों। मानोना जोङो देग्लायबो जोंनि आसामनि बायजोनि 3 जि बुलुर बादायगिरि बिथांमोनखौ जों हांख्रायदों। दिल्ली, राजस्थान, झारखन्ड, बेनिफ्राय गुजरात बे 3 रायजोनिफ्राय जिहेतुके जों हांख्रायदों आरो जोंनि आसामनिफ्राय जोङो 5 जि बुलुर बादायगिरि बिथांमोनखौ जों हांख्रायदों। दा ओंखायनो बिथांमोना दिनै फैगासिनो दङ। दा ओंखायनो जोङो जोंनि जि बुलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ मोजां भाबै जाफुंसार होनो थाखाय बयनिबो मदद आरो हेफाजाबखौ मोनगोनखौ मिजिंथिदों। आरो जिहेतुके 8 आरो 9 तारिखआव जोंनि गोबां आलासिखौ जोङो जोंनि हाबाफारिफोराव थिसननाय जादों। दा 8 अक्ट'खालि जिहेतुके फुंनि जि हाबाफारि बे हाबाफारियावबो जोंनि बिटिआरनि EM बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों आरो जोंनि जि 8 अक्ट'खालि जि खेलाखौ बेखेवनो थाखाय
जोंनि बिटिआरनि एम बिथां दा बयसा बर'खौ जों हांख्रायदों बिथाङा जोंनि जि गेलेनाय बादायलायनाय बेखौ बेखेवना होफैगोन आरो बेबायदिनो